हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। हादोरनि आबादारि बिथांमोननि थाखाय मिरु सरकारनि जोबोर मोजां खौरां। आबादारि बिथांमोननो मिरु सरकारा होगोन 15 लाख रां। पीएम किसान एफपिअ योजना थामहिनबा पीएम किसान एफपिअ आसनिनि गेजेरजों बे रांखौ होनाय जागोन, नाथाय हारसिं नङा, हानजा महरावसो होनाय जागोन बे रांखौ। बिदिब्ला माबोरै मोनगोन, मानो मोनगोन, माबायदि हानजा जानो नांगोन, गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। आबादारि बिथांमोननिसिम गुड निउज। बे बाराव मिरु सरकारा आबादारि बिथांमोननो होगोन 15 लाख रां। नोंथाङा आर'जलाइ गथायनो हागौ। माब्ला आर'जलाइ गथायनो नांगोन मिथिनानै लादो। आबादारि बिथांमोननि थाखाय गोसो गोजोननाय खौरां। मिरु सरकारा आबादारि बिथांमोनखौ मदद खालामनो, बिथांमोननि आयखौ 2 गुन खालामनो थाखाय हाजासे नाजागासिनो। बेनि गेजेराव जेब्ला गोदानै आबाद आयेन लानानै फैनाय जादोंमोन, अब्लानिफ्राय सरकारा आबादखौ मोनसे गिदिर फालांगि महरै गायसननो थाखाय आबादारि बिथांमोननो बान्था होनो थांगासिनो दङ। आबादारि बिथांमोना जाहाथे गोदान आबाद फालांगि मावो, बेनि थाखाय बे 15 लाख रांखौ होनो लानाय। 15 लाख रांखौ माबोरै मोनगोन? मिरु सरकारा एफपिअ आसनि बानायनानै दिहुनदों। बे आसनिनि गेजेरजों जायखिजाया फिसिनाय, दिहुननाय बायदि खामानि मावनाय आफादनो बे 15 लाख रांखौ होनाय जागोन। बे आसनिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय 10,000 आबादारिनि गेजेराव मोनसे आफाद एबा कम्पानि खालामनो थाखाय थियारि जानो नांगोन। बेबायदि खालामनायनि गेजेरजों आबादारि बिथांमोना हासार, जोलै आरो मुलि बायदिफोर बायनायाव जोबोरै मुलाम्फा जागोन। बेनि थाखाय माबोरै आरो बबेयाव आर'जलाइ गथायनो? आबादारि बिथांमोना प्रधान मन्त्रि एफपिअ आसनिनि बे खाबुखौ लानो थाखाय साननैसो नेथ'नो नांगोन। जाहोना जाबाय सरकारा दासिम आर'जलाइ गथायनायनि हाबाफारिखौ मावथ'वाखै। बेनि थाखाय थाबैनो आर'जलाइ गथायनाय हाबाफारिया जागायगोन आरो नोंथांमोना गोसोब्ला बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। नाथाय मिथिहोनाय बादिब्ला थाबैनो बे आसनिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।